हाग्रामा महिलारि सारनिसिम जोङो बुंहरनाय जाबाय आरो दा माने जोंनो जिरायनो थाखाय जोंनो माने सुबिदा नांगौ आरो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि बिफां लाइफां दानफायनाया थांनाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि समावनो हाग्रा ओनसोलखौ दुथां सुबुंफ्रा फोजोबस्रांदोंमोन आरो बिपिएफ सरकार फैनायनि उनावबो रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय 4 नं गलकटा ओनसोलनि बिफां लाइफांफोरखौ दुथां सुबुंफ्रा गोदानै फिन दानफायफिनदों। बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनो नागिरनायखौ रैखाथि खालामनो इभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि हानजाया दिनै नायबिजिरसंहैदों। बे नायबिजिरसंनायावनो बिफां दानग्रा आइजें आइलाखौ मोननो हानाय जादों आरो बे रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय 4 नं गलकाटा ओनसोलनि हाग्रा दानस्रांनानै थानाय सुबुंफोरा खौरां बिजोङाव रोखा फोरमायदों दि बिटिसि गभर्नमेन्टआ गावसोरखौ बबेयावबा थानो थाखाय जायगा होयोब्ला थागोन होनना फोरमायदों। जोङोथ' जों सनितपुरनि नालाय जोंना हा दैयानो खुरखाजोबनानै हा थोबसेबो गैला बिनि थाखाय जों लुगैदों सारनि सिगाङाव माने जोंनो थानो थाखाय सुबिदा होनांगोन आरो जों बेयाव गैया नङा जोङो 40 गिरि मानसि दङ आरोना बेनिखायनो जोंनो थानो थाखाय सुबिदा होनांगोन बे सारा जोंनिसिम गथ'फ्राथ' दङ दंनाया न'खरसेयाव सोरनावबा 2 3 2 बेफोरबायदि दङ आरो गासिबो दा फरायनायनि थाखायबो दा असुबिदा जानानै दं नालाय फरायनायनि थाखायबो गथ'फोरनि थाखाय माने सुबिदा होनांगोन आरो नोंसिनाव हा हुआनो गैथारामोन जोंना गैखाया सफाय खुरखा जानानै जोंना हायानो गैखाला सारनिसिम हाग्रामा महिलारि सारनिसिम जोङो बुंहरनाय जाबाय आरो दा माने जोंनो जिरायनो थाखाय जोंनो माने सुबिदा नांगौ आरो जानो रायजो संसार जानो थाखाय नोंसोर आलाय सिलाय जानानै फैनांदों बेवहाय औ जोंना दै खुरखा जानानै जोंना हायानो गैखायामोन नालाय बेनिखायनो जों दा बेयाव फैनानै थाफैनांगौ गोनां जादों आरो हाग्रागायाव सनितपुरनि सफाय दैया मा गामिमोन पुरानि हाखर जोंनिया होजोंहाय पुरनायावहाय जोंना ओरै बे लावदांगि ओरैजाय सेस माने गासिबो जोंनि ओरै माबायाबो मावरियापुर गासिबो ओरै खुरखाजोबखानायखा आरो बाटासि एरिया सेस खुरखाजोबखानायखा सफाय दैया आरो दिनैनि बे गामिखौ मा गामि नाम दोनदों दा बियो गलगथा 4 नं गलगथा अननानै जोंहा हा हु गैया जोंखौ दाबसे जायगायाव गोजानाव अननानै मोजाङै मोजां संसार जानो दोनहैबानो जाबाय। नोंसोर दा खस्थ' मोनो ना? बिराद खस्थ' मोनोथ' आरो दै लायनाय हाजिरा मावनानै जानाय बिराद खस्थ'। नोंसोर हा हु गैयिनि थाखायसो बेयाव बायद' जादों? औ थाफैनांगौ जादोंथ' आरो हा हु गैयिनि हायानो थोबसेबो गैया नालाय थानोनो बेयाव थाफैनांबाय जोङो। धिकियाजुलि ओमफ्राय सुङाजान दैमा दंना हाखौ खुरजुबबाय माइ गायनो हायाखै ओमफ्राय माइ गायनायखौबो लांजोबबाय ओमफ्राय हा गोदान खुलिदों होननायखाय इयाव फैबाय आरो सोरबाफोर नोंसोरखौ लाबोदों नामा बेयाव बेलेग मानसि लानाय माने इयाव माबा फैबाय आरो नेनो होननानै नङा सोरबाफोर लाबोदों नामा खोन्थादों नामा बेयाव हा दं होननानै बिदि खोनानानै फैदों जों रावबो लाबोआखै लाबोआखै बेसे गोबाव जाखो जों इयाव ओरैनो आगोलाव बेसां होनदो 5 बोसोर जाबाय होनदों नामाथाय मानसिफ्रा ओमफ्राय जों बारा दिन जायाखै आरो मास मोननै जाबाय मास मोननै बेलेगा दंमोनबा इयाव फैबाय आरो दा बेसेबां हा दखल खालामना दङ आबाद मावना दङ इयाव आबाद दा मावाखै हाग्राल' माबागासिनो दानगासिनो हाग्रा फिसाखौ दा नोंसानियाव बेसेबां आवग्रिना दङ हाया बेसां जायोथाय दा माबायाखैना ओरैनो खाथि खाला ओरैनोसो दानगासिनो दा जेबो माबायाखै हाखौ रानाखैबो माबायाखैबो जों आगोलाव माने इयाव 5 बोसोरसो जाबाय नै इयाव थाफैनाय मानसिफ्रा ओमफ्राय इयाव जों खोनानानै फैबाय नालाय बेयाव उपाय गैया होननानै इयावनो थाबाय आरो फैसालाय इदिनो माबा माबि खांनांगौ आरो दा बेसां होनो गोनां जादों थाफैनायनि थाखाय फैसाखौ जों दा माबा होदों 7,000 ना 3,500 होनदों खोमा सोर लानाय बे फैसाखौ रायजा लायो रायजोआ बेयाव बेसां हा हगारना होगोन दा रायजोआ देनांहायसो बेसां होयो आरो मिलायनानै होगोन आरो मिलायनानै बेसां दाननानै